morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ CIT क'क्राझारआ कनभकेशन फोरबो खुंदों। मिरु बिरोंदामिन फसंथान CIT क'क्राझारनि बर'पा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै थामथि कनभकेशन फोरबो खुंफुङो। डिप्ल'मा, आन्डार ग्रेजुएट, मास्टार आरो PhD निफ्राय गासै 464 ग्रेजुएटफोर गेदेर हाबाफारिनि समाव बिसोरनि डिग्रीफोरखौ होनाय जादोंमोन। बे फोरबोआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। CIT क'क्राझारनि सामलायगिरि प्रफेसर A. श्रीनिवासन आरो बर्ड अफ गभर्नर्स BOG नि मासिगिरि प्रफेसर आजिरा मोननाय निशिकान्त B. देशपान्डेजों लोगोसे फोरोंगिरि, फरायसा आरो बिसोरनि नखरफोरा ग्रेजुएटफोरनि मोनफुंनायफोरखौ फालिनो नुजाथिदोंमोन। कनभकेशन फोरबोआ CIT क'क्राझारनि सोलोंथाइ, बिजिरसं आरो ओनसोल आरो बिनि बायजोआव रोंग'थि गोनां जिउ राहाफोरनि जौगानाय साबसिननि थाखाय रादाय होबाय थानायखौ दिन्थियो। नैथि खौराङावनो दङ मानास हायुङारि पार्कआ गोदान पिकनिक स्पट बेखेवदों। साफारि आरो राफ्टिं एडभेन्सार खालामनो हागोन। गोजां बोथोर सफैनाय लोगो लोगो बेकि दैमानि सेराव मानास हायुङारि हाग्रामायाव 20 दिसेम्बरनि फुङाव मोनसे पिकनिक स्पटखौ बेखेवनाय जादों। बेखेवनाय फोरबोआ अरन पिकनिक सामलाय आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि नुजाथिनायाव खुंजादोंमोन। पिकनिक स्पटआ बे मुलुग दोरोङारि नेरसोन थावनिनि बाहाबारि रेन्जनि सिङाव थानाय नयनगुरि ओनसोलाव गोग्लैयो। पिकनिक स्पटआ थावनियाव हाबग्रा गारिफोरनि थाखाय गोबां पार्किंनि जायगा होयो आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो गारिनि थाखाय मासुल थि खालामनाय जादों। बासफोरनि थाखाय दावबायारिफोरा 500 रां, दावबायारिफोरनि थाखाय 400 रां आरो मेजिकनि थाखाय 300 रां होनो गोनां जागोन। बेबायदियैनो गावारि साखा खबब्रै गारिफोरनि थाखाय 200 रां आरो साखा खबनै गारिनि थाखाय 50 रां लानाय जागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे पिकनिकफोरा साफारि आरो राफ्टिंनि सिबिथाइफोरखौबो लानो हागोन। हौवा आरो हिन्जाव मोननैनिबो थाखाय खिखरनि सुबिदाफोरा आलादा आलादा दं। थामथि खौराङावनो दङ सनितपुराव आयेन बेरेखा हाथियार, गुलि बारुद जब्द। सनितपुर पुलिस आरो मोनसे कामान्ड' हान्जानि जथाय नागिरनायाव दिकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय बाटासिपुरनि उदांस्रि गामिनि साखाथियाव रबर बागान हाग्रा ओनसोलाव गिथावना बेफ्रुग्रा बेसाद बोखांनो हायो। ओनसोलाव हा सिङाव फबजानाय आयेन बेरेखा हाथियार आरो गुलि बारुदनि आन्दोआव दोनथुमनायनि सोमोन्दै फोथायजाथाव खौरां मोननायनि उनाव अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। नागिरग्रा हान्जाया 4 हेन्ड ग्रेनेड आरो 4 डेट'नेटरफोरखौ बोखांनो हादोंमोन, जायखौ मोनसे पलिथिन बेगआव खोबथेनाय जादोंमोन। बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ नागिरना दिहुनखांनायनि उनाव हान्जाया बेसादफोरखौ जब्द खालामनो थाखाय थिखानाय आयेनारि खान्थिफोरखौ मानिदोंमोन। बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ दिकियाजुलि पुलिस थानासिम लांनायनि सिगां गासैबो गोनांथार नेम-खान्थिफोरखौ आबुं खालामनाय जादोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोरखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय स्टेशनाव रैखाथियै लाखिनाय जादों। बे अपारेशना ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियारफोरनि थाथायखौ होबथानो थाखाय आयेन बाहायग्राफोरनि सोलिबाय थानाय नाजानायफोरखौ नोजोर होयो। ब्रैथि खौराङावनो दङ दुखुनांथाव जाथाय, जुलिनि गारिया लामायाव जाब्रबथाय जाना मोनसे नखरनिनो 5 सोद्रोमाफोरनि जिउ खहा। शुक्रबार महाराष्ट्रनि पुनेआव मोनसे गिदिर लामा जाब्रबथाय जादोंमोन। फुंनि 9:30 रिंगानिफ्राय 10 रिंगानि गेजेराव जुलिनि आलासिफोरजों बुंफबनाय गंसे बासआ हाखराव गोग्लैदोंमोन। बासआव सा 40 सो दावबायारिफोर दंमोन, जायनि गेजेराव 5 जिउ गोमादोंमोन आरो सा 27 नि बांसिनानो गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बे जाथाया पुनेनि तामहानि घाटनि खाथियाव जादोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि हाबानि थाखाय साकननिफ्राय महादसिम दावबायनाय समाव बासआ मोनसे टार्निं पइन्टआव कन्ट्रल गोमादोंमोन, जायनि जाहोनाव बासआ फारसेथिं नांदोंमोन आरो लामानि सेराव मोनसे हाखराव गोग्लैदोंमोन। यादव मुंनि सासे थागिरिनि नखरनि सोद्रोमाफोरा बे बासआव दंमोन। थैनायफोरनि गेजेराव 2 हौवाफोर आरो 3 हिनजावफोरजों लोगोसे गासै 5 सुबुंफोर दं। बे समावनो रैखाथि हान्जा आरो पुलिसफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो सा 27 जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामो आरो बिसोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। बड' न्यूज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' न्यूज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।
गोजोन्थों।